हालेवनो लुगैयो माथो खालामबावनो दा ओमफ्राय हालेवनो लुगैबाबो दा टाइमजों मिलायनो हाला आरो मोसौआबो गैजा रोङाब्ला हालेवनो बिराद गोसोमोन औ बोसोराव खेबसेल' नालाय औ दैज्लांखिनिखौ माने हालेव मोनबा गोसोखौ एसे मोजां मोनो आरोना खदाल होनांबाय होनलाय Hello, good morning to everyone. Welcome to back Maraju Dons YouTube channel. बिराद गोबावनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव बेरे फुंजानि सिखारनानै नै आङो न'निफ्राय दायो आं जास्ट ओंखारबाय दायो आं नोंथांमोननो मोनसे दिन्थिलांनो नागिरदों आङो दुब्लिबारियाव थांगोन दिनैहाय दुब्लिबारियाव माने दिनैहाय जोंनि गामिनि रायजोफ्रा गासिबो जयैहाय माबा मोनसे खामानि मावनायदों आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन दायो मानसिया जमा जानाय जायाखै आं बेखौथ' मिथिला जायखिया आं दायो थांगोरनोसै नङा होमबा न'निफ्राय ओंखारनानै फैबाय आङो नै एसे दिन्थिलांनोसै बिसिनाव बाजैमोनाव हनै मोसौया दासो सिखारदों खोमा नों दासो सिखारदों नामा हा दासो सिखारदों नाथाय जोंनि गामियारिनि मानसिफोरा थाब थाब सिखारनानै मा खालामो ना नै बिदि सिला सिबो ओमफ्राय मा ओंखाम जाबाय नामा मैया जायाखैमोन मा ओंख्रि मोनजाखो दालाय सोमजाबाय वा दिनै हराव जायाखैमोन नैबे वा जायखिया आं दुब्लियाव थांगोनसै नङा होमबा वा मोखां सुवाखै मादे बियो खानाय फानाखै आरो सिखारदों आरो खामानि मावदों आरो गथ'आ सिथ्ला सिबबाय आङो दायो दुब्लियाव थांगोन नङा होमबा मा लायगोन आङो दुब्लियावथ' दायो माबायदि जागोन मिथिबायना फ्राय मानसिया दायो दुब्लियाव थांगोन आरोखि दा माने खामानि मावनायनि सिजन नालाय इयाव माबा मोनसे सारदों माथो आङो थांगोरनि नै दुब्लिखौ नायनो नोंथांमोना खालि दुब्लिया दायो सिरिनो इयाव माबा ग्रुम ग्रुम गाबबाय दं वाव मा खालामदों इलाय अ खोथिया फोनो माने फुख्रिनिफ्रायसो दै लांदों माने बियो इमान थेख्लाख्ला फुख्रिबो दैखौ लांनानै साफा दैखौ रानहोजोबगोनलै बियो ओरैजाय नै बे खोथिया फोनो नागिरदों माने बोथोरा अखायानो हादिया नालाय ब्रा ओंखायनो मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनबाय बिदि लांदों माने नै पाइपआ ओरै गोलावनो इयाव एकदम गोरान रानथार नै खम दै जागोन नालाय बेयाव माथो हायानो मोनाखै बे नुवाखै नों माथो हाग्रा गोजा अ बिदि दै होनानै होसिगोन माने बोरै मोसौआलाय माथो हाग्रा गोजा सिङाव सोजालायोना हाग्रायाबो बे फुख्रि थेख्लाख्लाखौ बाला फोथैगोनलै नोङो दैखौ बैनासो खाथिमोन माथो अ दोन बिथा होथारसै जाहैबाय नै एबार आं दायो थांसैलाय गामियावहाय गामिना माने जों गामिया गासै 22 घर दङ 22 घरावहाय दिनैहाय माने हालिबेसे हालौवो ओमफ्राय हालिबेसे मा होनो मोसौ गैयि साबेसे दं न'खरबेसे ओमफ्राय मोसौ गोनां न'खरबेसे दंबा आं बेखौ दिन्थिलांसै ना दायो आं दुब्लियाव फैबाय दं माने साबेसे फैखोथाय बेखौथ' आंथ' मिथिला जायखिया दायो थांनायनि उनावसो मिथिसिगोन आङो नोंथांमोना थांफाबाय थादो आंजोंहाय गामिनि हालौवनो आरोना जयैनो दाथ' आरो बोथोराबो जाबाय खोथिया फोनायनि सम जाबायमोन नालाय ओंखायनो दा खोथिया फोनायनि हालौगोन होनना बुंदों माने ओमफ्राय आंनि नोजोराव माबायदिथाय जों गामियावथ' फ्राय माने मोसौआनो गैला ना दिन्थिलांसै दायो जों गामियाव गासै हालिबेसे जायो ओमफ्राय आरो मोसौ गैयै हालिबेसे न'खरबेसे ओंखारो दिन्थिलांसै नोंथांमोननो दै थांफाबाय थादो नै आं मोनफैबाय अलरेडि दुब्लियाव ओइ जों गामिनि दुब्लिया बोनाखैलै ओरै जाला बुलाबायनानै बुलाजोब्बाय नोङो मोनाखै मानजा जाजोब्बाय ए मासलिलाय मोसौ मालाय जरजा गिदिं बेयाव नै बेनो जाहैबाय नै जों गामिनि हालौनाय आरोना
गासै मोनबेसे जाखो 1 2 3 4 5 6 ओमफ्राय गैला नामा जों गामियाव फैबावगोन हालिनैसो नै इसोर जाहैबाय मोसौ गैजा रोङै इसोर जिरायनाय गसंनायफ्रा आरो मोसौ गैजा रोङै बिसोरो सयं माने आंनावबो गैया आरो दै मानो मा बेसां बुंनो ओमफ्राय दायो माने मोसौ गैयैफोरखौहाय मा खामानियाव लागायगोनथाय बेखौ मिथिया आफादगिरिया फैथ'वाखैना आफादगिरिया फैथ'वाखै आफादगिरि फैबासो मिथिसिगोन माने अबेयाव जोंखौ खामानियाव खोलैयो ना दाथ' माने दाथ' खोथियाथ' दिनथ' फोखाला आन्दाजाव मानो होनबा दासो खारायनाय नालाय सोरबा हाग्रा दानस्रांबाय बिसोर माने सिखा लाना फैनाय हिसाबै माबा मोनसे खामानि मावगोन आरो ना दा एसे खोनासंगोरसै आंबो मिटिं माने आफादगिरिया मा बिथोन होयो आरो रायलायलायनायनि गेजेरजोंहाय दायो माने जों गामिया बिराद हायाबो खै बिगा जागोन जों गामिया हाया ओरैनो खै बिगा जागोन 8 बिगाखौ बिसोर खारायजोबनो हागोन ना बेखौथ' मिथिला जायखिजाया ओमफ्राय दायो नायलांबाय थाबावदो आरो ना आफादगिरिया मा खामानि होयो बे मोसौ गैजा रोङिफोरखौहाय माने मा खामानियाव लागायगोनथाय मिथिला आरो बेखौबो दा एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो आरो माखासे दंबायनो फैग्रोजोबनो होथोंसै नङा होमबा हालेवनो मोननाय नङा ना हालेवनायसै मालाय नांगोलखौ थेवबाबो माने हालेवनो लुगैथारो ना हालेवनायनो थेवबाबो माने देग्लाय हालेवनो मोना होननानै मालाय मोसौजोंनो हालेवथारनोसैनो माने सोरबाबो हालेवनायबाय नामा सोलाय हालेवबानोथ' आरो मानसिफ्रा हालेवनायबाय हालेवनो मोननाय नङा होननानै आदसा मानसिफ्रा हालेवग्राबो थामारोथ' आरो बेनासो मोसौआ गोगोमथार नै मा जाहैबाय दानि मानसिफ्रा फ्राय मोसौजों हालेवना गायला नालाय ट्रेक्टरजोंनो हालेवना गायसै जोंहाबो थिग बिदिनो गायो खोथियाखौल' जास्ट फोबाय खोथियाखौल' फोखांनायनि उनाव जेला खोथिया जायो अब्ला माने ट्रेक्टरजों हालेवबाय ओमफ्राय आरो सानसे साननैनि गेजेरावनो गायजोब्बाय जायफ्रा हाफ्रा बुरजा बिसोरो गोबाव गायो खिन्थु जोंहा माने हायाबो खम नालाय ओंखायनो ट्रेक्टरजों खेबसेनो हालेवबाय ट्रेक्टर हालेवखांनायनि उनाव साननै सानथामावनो जोब्बाय आरोखि ओमफ्राय जोंनि बेफोरावथ' दैजोंसो गायो नालाय अबेबा जायगाफ्रावहाय मालाय बरिंजों गायो बा अबेनिफ्रायबा दै लाबोनानै गायो थांनाय बोसोरनि बोथोर आरो देग्लाय बोसोरनि बोथोर बिराद डिफारेन्स थांनाय बोसोराव एसे थाबैनो अखा हादोंमोन बा खोथियाबो फोनो हादोंमोन देग्लाय बोसोरावथ' गैया माथो माबायानो गैया अखाबो गैया आरो खोथिया फोनायफ्रा बिराद लेट ओमफ्राय मा जाहैबाय जों गामिनि रायजोनि हाया माने दहाय आं जाय जायगायाव खिन्थिदोंमोन ना बेवहाय दङ बिगाब्रै ओमफ्राय गोजौआवबो दङ बिगाब्रै ओमफ्राय आरो नैबेयावहाय दा सानैसो हालेवदों आरो मोसौआनो गैखाला जों गामियाव आं खोन्थाबायना गासै जों गामियाव 22 घर दंमोन 22 घराव दायो माने इयावहाय एसे दिन्थिबायना आङो 6 हाल ना 7 हाल ओमफ्राय नैबेयावहाय हालिनै होमबा गासै 9 हालसोल' जाबाय आरोखि बेखौनो खिन्थिबाय आं ना नोंथांमोननो दिनैहाय जों गामियावहाय माने फ्राय मानसिफ्रा माने हालेवला ट्रेक्टरजोंनो हालेवनानै गायसै आरो दा नैबेयाव हालिनैल' हालेवदों नै बे हालिसे हालिनैल' होमबा नोङो 22 घराव गासै 11 घरसोआनो मोसौ गैया मानसिनाबो सानैल' बेयावनो मोजां ना सानैयानो बेयावबो जाहैबाय बेयावबो खोथिया थिलि आरोना बेयावबो हाया खमखा नालाय बेयावसो हालेव मोजां जादों खोमालै बेयावथ' हाग्राग्राथार दा गोरा बेयाव माथो आलदा हालेवखो ज' हालेवबानो जायो नोङो हास्लाबा सोर सौवो ओइ नोङो बे मोसौ गैयैफोरखौ मा होनोलै मोसौ गैयैफोरखौ मा होनगोन बे मोसौ गैजा रोङिफोरखौ हा दुखियासो मा सरखारा मोनाखै दुखिया मा बिसोरो नैबेयाव दं नै माखासे दुखियाफ्रा मोसौ गैजा रोङि बिसोर दुखियानो बिसोरो दा नोंसोर ओमफ्राय हालेवनो लुगैना लुगैला हालेवनोसो लुगैयो माथो खालामबावनो दा ओमफ्राय हालेवनो लुगैबाबो दा टाइमजों मिलायनो हाला आरो
मोसौआबो गैजा रोङाब्ला हालेवनो गोसोमोन बोसोराव खेबसेल' नालाय दैज्लांखिनिखौ माने हालेवोमोनबा गोसोखौ एसे मोजां मोनो आरो ना एक्सारसाइज खालामनाय बायदि ज' जाजाय ज'नो दैज्लाङाव बोसोरावसो खेबसेल'सो नालाय ज' माने ज' हालेवनायनि इन्टारेस्टआनो एसे आलादा जायो नालाय ना नै बिथाङा माने एकदम हालेवनो लुगैदोंमोन दा मोसौआनो गैजा रोङा नालाय होनना बुंबाय माने खदाल होनांबाय होनलाय मोसौ गैयिफ्रा होखाथारनांसिगोन नालाय आङो बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोननो दिनैहाय जोंहा थाबनां दंसुपुर गामिया बोसोरफ्रोमबो आरोना बोसोराव दैज्लाङाव माइ गायो जेरैहाय माने दिनैहाय फार्स्ट हालेवजेननाय रायजोनि खोथिया फोगोन आरो खिन्थु दैया गैया दैथ' गैया नालाय आरो खोथियाबो जाथ'खायाखै दिनैसो फार्स्ट हालेवदों दहायनो खिन्थिखाबाय आङो माने फ्राय मानसिया ट्रेक्टरजों हालेवसै आरो माने मोसौजों हालेवखाला फ्रायानो मानो होनबा गायनायखौबो बारा बुरजा गायखाला नालाय जास्ट माने गावनि जानो आन्थाखौल'सो गायखासै बेनिखायनो इमान खस्थ'बो खालामला गोदोनि बायदि गोदोनासो माने एखेबारे माबानिफ्रायनो बैसागनिफ्रायनो हालेवनानै भाद्र' आसिनसिम गाहाम हालेवोमोन बा माइ गायोमोन आरो दानिया बिदि नंला मथथे जेला सम जायो अब्ला माने खोब गायगोन नोङो मास मोनसे बा 1.5 मासनि उनावनो फोजोबगोन आरोखि बेलेग साइडआव माबायदि आं बेखौ मिथिया खिन्थु जोंनि साइडआव बेबायदि गायो आरो आं दहायनो बुंखाबाय बेलेग साइडआवहाय माने ओरैनो बान्दो बा माबाफोरजों गायो दंग'फोरजोंहाय बा बरिं खालामनानै खिन्थु जोंनावहाय बेफोरबायदि खुनु फेसिलिटि गैया बा सुबिदा गैया जोंनाव जास्ट माने मा जायो बोथोरनि जेनेबा अखा बोथोर अखाजोंनो जों गायो आरोखि आं बेखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय जों गामिनिखौहाय फ्राय माने 22 नोङो आं माने हालेवनायखौ मोनबाय 9 हाल मोनबाय ओमफ्राय मा बाद बाखिया माने रावनावबो मोसौ गैया आरोखि खिन्थु बयबो माने खेथि खालामो थेवबो माने सोब माने ट्रेक्टरजोंसो गायजोबसै बेबायदि खोथा आरो आं बेखौनो दिनैहाय फुङाव फैनानै नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिफैबाय दुब्लियाव थाबायनानै फैनानै बिराद गोबाव जाबायमोन आंबो ब्लग लाबोयैया दिनैहाय आरो बिराद गोबाव उनावहाय मोनसे ब्लग लाना फैलायबाय माबायदि मोनखो मोजां मोनदों ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा आं बेखौनो दिनैहाय फुङावनो फैनानै नोंथांमोननो दिन्थिबाय मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो थौदो लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय